दिनै 8 जुलाइ खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि 13थि गायसनथाइ सान 2014 मायथाइनि 8 जुलाइआव सिमेन्ट सापरियाव खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जादोंमोन। बेनिनो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 13थि गायसनथाइ सानखौ गुवाहाटी नोगोरमानि बिष्णु राभा प्रसाद भवन गसाला मालिगावआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगासिनो दं। हाबाफारि बायदि खौसेथि बर' सुबुं आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारी बिथाङा। मख'नो गोनांदि मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावजेननो खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी बिथाङा। दिनै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन जायखौ गुसुङै UBPO होनना बुङो। दिनै बे आफादनि 13थि गायसन सान बे गायसन साननि आं बयनिसिमबो बिथांमोननि चेनेलनि दारै गाहाम हामलायनायखौ बावबाय आरो एबार जोङो बे गुवाहाटी जिल्लानि गेजेरावनो मालिगावनि बे गसालायाव बिष्णु राभा नब्लाङाव जोङो दिनै बे हाबाफारिखौ खुंदों आरो बे हाबाफारियाव जोङो दानिसो जोंना फिरफिला बिरहोनाय जिथु हाबाफारि बे जानानै थांबाय। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गपिनाथ बरगयारी सारा जर'खा आलासि महरै जोंजों थाफायो आरो दान्दिसे उनावनो बेयाव फरायसाफोरखौ बरायनाय जागोन आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव मानगोनां ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुश्री बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे रिटायार्ड IAS हेमन्त नार्जारी बेजों लोगोसे जोंनि काउन्सिलनि मानगोनां सिफसारजों लोगोसे गासैबो EM बिथांमोना बेयाव थाफागोन आरो बिनि उनाव जोंना गेवलां मेल दं। बे गेवलां मेलावबो गोबांथार आलासि नुजाफैगोन। जोंनि गाहाय आलासि हिसाबै डक्टर अनुश्री बिथांखौ जों लेंहरदों। जर'खा आलासि हिसाबै जोंनि ट्राइबेल एफेयार्स हाग्रामा महिलारी सार आरो बिश्वजित दैमारी सार बिथांजों लोगोसे गोबां आलासिफोरखौ बेयाव हांख्रायनाय जादों आरो दिनै बे गासै सानसेनि हाबाफारि सोलिदों। नैबे मोनसे खामानिखौ जुदि मावोब्ला अन्तत जोंनि स्कुलनि फरिबेसा मोजां जागोन। आं बेखौ खावलायनो सानबाय आरो बेनि उनाव मोनसे खावलायनो सानदों। दाबियाथ' जोङो दैखांबोगासिनो दङ, गोबां दाबि दैखांदों। जिहेतु 3थि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि जोंबो सागानगिरि आफाद हिसाबै जोंनि गेजेराव जेब्लाबो दाबिफोर दङ बेखौ मावफुंजानायखौ जों हास्थायो आरो BTCनि बायजोनि BTAनि बायजोनि जि मोनसे प्रभिजन दं बे प्रभिजनखौ जिहेतु जोंनि BTCनि बायजोनि थाखाय होदों। जेरै 5.1 निफ्राय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल दानाय 5.2 मथे BTCनि बायजोनि बर' गामिफ्राव जौगाथायनि खामानि मावनाय आरो 6.1 मथे कार्बि आंलंनि इसु कार्बि आंलंनि बर' आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरखौ ट्राइबेल मर्यादा होनाय दा बेफोरखौ मावफुंनाय दा बेफोर गासिबो डिमान्डफोरखौ मावफुंनाय आरो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ आबुङै दानाय आरो जों बरायदों मोनसे बाथ्राखौ जों गोजोननायबो मोनदों। दिनै आसाम सोरखारा बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ दाफुंनायनि बेलायाव बेखौ गामिफोरखौ सोसनजोबनानै बानायनानै बेखौ थाबैनो बिसायख'थि खुंनायनि जोंनो जि रादाय होदों बे रादायाव जों गोजोननाय फोरमायदों।